हेलो रायजो राजा नोंथांमोन फुटबल एबा जोलुर बादायलायनायखौ मोजां मोनग्रा नोंथांमोननिसिम जोबोद गोजोनथाव खौरां। बे गोजोनथाव खौरांखौ आङो नोंथांमोननो दिनै होनो थाखाय रेडि। बे फुटबल एबा जोलुर बादायलायनाया बबे जायगायाव जागोन एबा बबे गामियाव जागोन, बबे डिस्ट्रिक्टआव जागोन बेखौ खोनासंनो थाखाय नोंथांमोना बे भिडिअआवहाय रेडि थानांगोन। अब्लासो नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों गासैखौबो रोखा रोखा मिथिलांनो मोनगोन। गिबियावनो आङो नोंथांमोननो देखायग्रोनो गोसो जायो फुटबल गेलेग्रा फोथारफोरखौ साजायनाय नोंथांमोननो आङो दिन्थिग्रोनो गोसो दङ। बिनि उनाव नोंथांमोनहाय आङो रोखा रोखा फोरमायनानै होलांगोन। बिनि गेजेरजों बबे जायगायाव जोलुर बादायलायनाय जागोन एबा फुटबल गेलेनाय जागोन बे फिल्डखौ नोंथांमोना नायनानै लाग्रोदो। जोबोद मोजां साजायजोबखाबाय, गासैखौबो क्लियार खालामजोबखाबाय। गाबोननि दिनावहाय गेलेनोल' नांसिगौ। गाबोननि दिनावहाय फाक्का खेलाया जासिगोन। गिबियावनो आङो टीमनि नामखौ नोंथांमोननो खिन्थाग्रोनो गोसो जायो। गिबि खेबावनो गेलेगोन जाहैबाय जयगाव इउनाइटेड आरो ग्लबल FC। बै मोननै टीमा गाबोननि दिनावहाय फाथा-फाथि बादायलायनाय जागोन। बे फुटबल गेलेग्रा फोथार एबा जायगानि मुङानो जाहैबाय बिटिनि बाजारनि साखाथियाव जागोन। बेवहाय फुटबल नायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय जोबोद गोजोनथाव खौरां। जोङो बर'फोरनि गेजेरावथ' फुटबल होनोब्ला थैनानै थांखांलायग्रा मानसि दं। सोरबाया गल सोहां जायोब्ला सोरबानो आथिं थांफाग्राबो दं। दा थिग बिदिनो नोंथांमोना गाबोननि दिनावहाय लैहोर लैहोर थांनानै बे फुटबल मेचखौ नायनानै खांग्रां खुग्लुब जालायनानै होज्रिखावलायहैनो हागोन। नाथाय गेजेराव हाबनो मोना दै, जिङावल'। नोंथांमोना सिन बारनो मोननाय नङा, आं बेखौ खोन्थाहरखाबाय। बियो टिकेट खेला जागोन आरो गेम मानि जागोन। बेवहाय प्लेयारफोरनोहाय गेम मानि हरनांगोन। बिनिखायनो टिकेट लानाय जागोन। दा टिकेटनि बेसेनखौ नोंथांमोना फिल्डसिम दावगालांबानो मिथिनो मोनगोन। दा क्लाबनि मुङानो जाहैबाय अल बिटिनि सोरां इउथ क्लाब। थ' नोंथांमोननो आङो बेखौ खिन्थाबाय। दा बिथांमोननि टीमानो माखासे बाथ्राखौ बिथांमोनानो फोरमायगोन। बिनिखायनो आङो नोंथांमोननोहाय बे ससे बाथ्राखौल' फोरमायनानै होबाय। खेलाया गाबोन जागोन आरो बेवहाय जोंनि बर' सावथुन मुलुगनिफ्राय महरगिरिफ्रा सोर बाहागो लागोन? दायो दावगाफुबाय थानाय शर्ट मुभिनि मुंदांखा कमेडियान एक्टिं खालामग्रा अनिल कुमार नार्जारी आरो मनीषा मोसाहारी, बिथां सानैया गाबोन बिटिनिनि जोलुर बादायग्रा फोथारावहाय बिथांमोना बेयाव आलासि महरै नुजाथिफैगोन। नोंथांमोना बेवहाय लैहोर लैहोर थांनानै बिथांमोनजों लोगो हमहैनो हागोन, सेल्फि लानो हागोन, रायज्लायनो हागोन। नाथाय बांद्राय सम मोननाय नङा दै। नोंथांमोना हयथ' सेल्फि लानोबो सम मोननाय नङा जानो हागौ। बिथांमोना शर्ट मुभि गादोंब्लाबोथ' दायो जौगाबाय थानाय, जाखांफुबाय थानाय एक्टिं खालामग्रा एक्टर एक्ट्रिसफोर। दा नोंथांमोना बिसोरखौबो नुनो मोनगोन गाबोननि दिनावहाय। आरो बिथांमोननि मोसानाय डायलग बैफोरखौ नोंथांमोना नुनो मोनगोन। थ' बिनिखायनो नोंथांमोनखौ बयखौबो खावलायो, जायफ्रा खाथि खालानि ओरैहाय आमथेखा, आमगुरि, खैला मैला, फाथाबारि, देवस्रि, सान्तिपुर, बेंटल बैफोरनि साइडनि मानसिफ्राथ' गोबाङानो थांगोनखौ आङो आसा खालामो। अल बिटिनि सोरां इउथ क्लाबनिफ्राय मा फोरमायदों नोंथांमोना बेखौबो खोनासंलांदो। नोंथांमोना रोखा रोखा मिथिनो मोनगोन। बे फिल्डआव नुजाफैगोन गाबोननि दिनाव जोंनि गेजेरावहाय बिटिआर CM प्रमद बर' सारनि OSD डक्टर सांग्रां ब्रह्म साराबो नुजाफैगोन। बिथाङानो जोंनि गाहाय आलासि हिसाबै। बेनिफ्राय नोंथांमोना सावथुन मुलुगनिफ्राय सोरखौबा हांख्रायदों नामा? औ, जोङो हांख्रायदों शर्ट मुभिनि मुंदांखा अनिल कुमार ब्रह्म आरो बेजों लोगोसे मनीषा मोसाहारी। बिथांमोना जोंनि गेजेराव गाबोननि दिनावहाय अपेनिं सेरेमनि हिसाबैहाय नुजाफैगोन। बे खेलाखौहाय देरहानायनि थाखाय बान्थाफोरखौ माबायदि खालामनाय जादों? जोङो बे खेलायावहाय देरहानायनि थाखाय उइनार हिसाबैहाय 50,000 उइथ ट्रफि आरो जेननायनि बेनि थाखायहाय जोङो 30,000 उइथ ट्रफि आरो बेस्ट प्लेयारफोर दङ। बे खेलाखौ होनायनि उद्देश्यआ नोंथांमोनहा मा दङ? बे खेलाखौ होनायनि उद्देश्यआनो जादों जाहैबाय जोंहा मोनसे बे जोंनि जायगाया गोदोसोनाय जायगा, जाहाथे बिसिनि आखुखौ लानानै मोजाङै सोलोंनो हायो। बे थांखिखौनो लानानै जोङो दिनै बे खेलाखौहाय मेन हिसाबैहाय होनाय जादों। बे खेलाखौ नायनो थाखाय पाब्लिकफोरनिफ्राय माबाफोर लानाय जागोन नामा? जोङो बे खेलाखौहाय ओरैबायदि खालामनाय जादों, नोंगौ बे बाथ्राया सैथो। जोङो ओरैबायदि बेवहाय जोङो खोन्थालाबो जायो। खोन्थाखायाखैमोन ना? दा खोन्थाबायमोन। बे
बे खेलायावहाय पाब्लिकफोरनिफ्राय नोंथांमोना माबाफोर लानाय जागोन नामा? बे खेलायावहाय जोङो पाब्लिकफोरनि हेफाजाबनि गेजेरजों एबा मतामतनि गेजेरजोंहाय जोङो बे खेलाखौ होनाय जादों आरो बे खेलायावहाय जोङो ओरैनो खेलाखौ होआखै मानो होनना बुङोब्ला बेवहाय जोबोद मोजां मोजां प्लेयारफोर दङ जेरै गाबोननि दिनावहाय अपेनिं हिसाबैहाय टीमफोर दङ ना मोजां मोजां टीमनिफ्राय मोजां मोजां टीमफोर दङ बेवहाय जेरै गाबोननि अपेनिं खेलायावहाय गेलेगोन जयगाव FC आरो ग्लबेल FC ना बिथांमोनानो गाबोननि फार्स्ट अपेनिंखौहाय दिन्थिनानै जोङो देखायगोन आरो बिथांमोनखौ जोङो ओरैनो हांख्रायाखै जोंनि अफिसनिफ्राय कमिटिनिफ्राय एक्सट्रायै जोङो बेबायदिनो माने गेम मानि हिसाबैहाय जोङो बिथांमोननो हरफिननांगौ बिनि थाखायनो जोङो हांख्रायदों बेखौनो लालांदो गोजान गोजाननि टीम हांख्रायनायखौनो खालामलांदो दे गोजान गोजाननि मोजां मोजां टीमफोरखौ हांख्रायनाय हिसाबै फैसा हरनांगौ जायो नालाय जोङो बेबायदिनो बुहुत गोजान गोजाननि ना जोंनि आसामनि अनगायै एबा बिटिआरनि अनगायैबो जोङो बाहेरानि टीमफोरखौ हांख्रायदों बिसोरनो जोङो गेम मानि हरनांगौ जायो बिनि थाखायनो जोङो रायजो राजाफोरनिफ्रायबो जोङो एसे एनै माने हेफाजाब लाफिननाय जागोन आरोखि बे एन्ट्रि फिस हिसाबैहाय दा बेखौनो आङो बुंथिनाय जाबाय नोंथांमोना गोसो गुदुं बल नायगिरि साफ्रोम रायजो राजा आइ आफा बिदा फंबाय बिब' बिनानावफोरनिसिम जोंनि बे जेनाखि जानो गोनां अल बिटिनि सोरां इउथ क्लाबजोंहाय खुंफुंजानो जेनाखि थांनाय फुटबल बे फुटबलाव बयबो लैहोर लैहोर फैनानैहाय जोंनि बे जानो गोनां जेनाखि फुटबल खेला बेखौ मोजाङै फैनानैहाय जाफुंहोफैगोन एबा हेफाजाब होफैगोन हामबायसै गोजोन्थों